Saktiman begoni power. Saktiman. DJ, review masih dong. Hey Saktiman, hai hai. Saktiman, Saktiman, labar. Saktiman. Hai लोगोफोर, गिबियावनो आंनि लब'का YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे पावार देखायनो नागिरदों। पावार, बे पावारा रावनावबो गैया खोमालै। बेनो जाहैबाय शक्तिमान बेगरनि पावार। बे बेगरनि पावारा बेसेबां पावारफुल आरो बे बेगरजों मा खालामनो हायो मा खालामनो हाया आं नोंथांमोन देखायलांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबनालासे नायबाय था। आरो नैबे शक्तिमान बेगराथ' रावनावबो गैया खोमालै। आं बेखौ नरक राजानिफ्रायसो लाना फैदो दै मैया। थारसो लाबोथ'दो, हरफिननांगोन बेखौ आं नरक राजानो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था बे शक्तिमान बेगरनि पावारखौ। शक्तिमान टेना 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 टेना। लोगोफोर, शक्तिमान बेगरनि पावारखौ फार्स्टखौ खिथिग्रोनोसै आरोना। बेनिफ्राय बिरगोन आं, नायबाय था। Saktiman. शक्तिमान बेगरनि पावारखौ नुबायना? Saktiman faidu. नै जोंना शक्तिमाननि पावारखौ आं नै बिरनो गोसो जादों नै बिथाङा। दिनै आं रावनोबो होआखै दै, दिनै फार्स्ट। नों खिन्थु बेदर जादोंबा खामगासिनो नङा दै। Betul dah kerja. होमबा नों नरक राजा बिनो शक्ति हो शक्तिमाननि। बैयाव थां, बिरि थां। Gezam hangen na? थां। शक्तिमान, Saktiman. जय नरक राजा। Saktiman. नरक राजा, Hah? नरक राजा। Saktiman. शक्तिमान, हाय हाय। शक्तिमान, शक्तिमान, Lisu andemun. शक्तिमान लाना फैबाय नै। Lisu. Beri janam gua dia. सोरनोबा नांगौबा लिसु हाननो थाइजौ हाननो कन्टेक्ट खालामबानो जाबाय। शक्तिमान खिन्थु ना बेदर जाना होदै फुङाव नै, नङाबा नैनि पावारखौ मोननाय नङा। शक्तिमान टेस्टि ना फेब्रा? लोगोफोर, एबार शक्तिमाननि पावारखौ नाय। खासेयानो मोननै जिबन डाबल पार्ट लाना मोसागोन नाय। जायला आरो लब' नायबाय था। जायलाया मोसागोन, लब'आ गिटार दामगोन, नायबाय था। डाबल पार्ट। नै सिमाया डिजे मोसागोन नै, नाय डिजे दामना होयोब्ला। नै शक्तिमान बेगरखौ खुबिनायनोसै, होमबानो मोसासिगोन बे। जोंखौ खुबिनायनोसै, मोसासिगोन बिबो। डिजे आरो बिथिं मासे दं नै, बिथिंबो होगासिनो डिजे। नै खाथि खा दै मानैबो डिजे मोसाबाय नै मानैखौबो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो सोरबा जुदि शक्तिमाननि पावार नांगौबा कमेन्टआव कन्टेक्ट नाम्बारखौ हरबानो जाबाय। जेसेबां हायो शक्तिमान पावारखौ नोंथांमोननो सेस्था खालामगोन आंबो। बाय।